सोर बुंदों आदा प्रमद हा राजखान्थि गोदान दोलो दायोब्ला इउपिपिएलआव जेबो जाया हा सोर बुंदों दाखालिलाय प्रिथिबि नारायण मेसदेबा पलिटिकेल हान्जा गोदान दायाखैमोन अब्लानि समाव बिथाङा फैनानै मा बाथ्रा बुंदोंमोन बिटिसिआव प्रिथिबि नारायण मेसदेबा गोदान राजखान्थि दोलो दागोन बे समावनोथ' एसेब्लाबो आदा प्रमदा हा नङा होमबा आदा गबिन्द चन्द्र बसुमतारी मोना दै गांदोंमोन दै गांनानै दङ आरो बिनि सायाव दा गोदान राजखान्थि ओंखारबावनो नागिरबावदों इउनाइटेड फराम अफ एक्स इन्डि बिनिफ्राय गोदान राजखान्थि दानो थांबावगासिनो दङ मानो दै गाङा इउपिपिएलआ 100% दै गांखागोन जायगा जायगा एनडिएफबि होननानै बुङोब्ला दासिमबो इउपिपिएलनि हार्डकरफोरानो आंनो होगोन होननानै बुंग्रा दङ हा होगोन खना खनला 100% जेरावबो जों 10-15टा मोनाब्लाबो मोनथाम मोनब्रैसोआथ' देरहागोन अब्लाबोथ' बावहाय इउपिपिएलनि बा सोरनिबा राजखान्थि दोलोनि भटखौथ' बोखावगोन बेनोना मेन बाथ्राया बेफोरनोना जों बेखिनिखौ इउनाइटेड फरामा दानांगौनि खुनु दरखार गैयामोन आं बुंगोन बावहाय एनडिएफबिखौ थख'यैनो सिनथ्रि बुफायना दोननानै आथिंनिफ्राय खर'सिम बुख्रेबजोबनानै दोनदों होनना बुंबा नाम्बार 1 प्रमद बर' ना बेनो नाम्बार 1 बुख्रुबनानै दोनग्राया गबिन्द चन्द्रखौ नाम केअ आवाजनि थाखाय डिपुटि चिफ होनानै दोनदों बिखौ बाद बाखि जेबो गैया डिपुटि चिफब्लाबो बियो जेबो मोजां खामानिखौनो मावनो हायाखै मानोथो दिनै खनले बिनि माखासे बाथ्राया ओंखारजाबाय थादों खोनानो मोनबावदों डिपुटि चिफनिफ्राय माखासे डिपार्टमेन्टखौबो दानख'नानै लाना थांबाय होनबा प्रमद बर'आ दिनै मा खालामदों हा बेफोरनो गबिन्द चन्द्रखौ अनग्राया आगदा आगसि लाग्राया बुंनो गोसो गैयामोन बिथां नैबे बिटिआरनि सिएमखौ बुंनोबो गोसो जायामोन पार्टी हिसाबै थिगैनो दं जों मानियो इउपिपिएलखौबो बर'नि गेजेराव राजखान्थिया मोननै दङ जोंबो लुबैदोंमोन जादोंबो मोजांबो जादों आरो दा फैयै मोनथामाव जानो थांगासिनो दङ प्रमद बर'नि बाहादुरिखौ जोंबो नुगोन जेब्ला बिटिसि इलेक्सन जानानै फैगोन नोंथांमोनाबो साननो नाङा जों हाइस्ट मेजरिटिजों देरहागोन इउपिपिएलआ थांनाय बिटिसिआवनो बेसेबां भट मोनदोंमोन साबेसे देरहादोंमोन बेफोरखौ रोखा खालामनानै लाग्रो बेफोरखौ फारसे सान नोंथांमोननाव गोदान राजखान्थि दोलोनि मानसिफोरा खाम्फायानो होन चन्दनानो होन बिथांमोना हाबदोंब्ला मालाय मा जानो थेवबोथ' सिङाव दुरबला दङ ना नायनानै लाग्रोनि दै बिथां प्रमद बर' बिटिआरनि सिएमनि बा एसे मोजां स्पेशल बाथ्रा ना मिनिथाव इन्टारेस्ट प्रमद बर'आ एसे एबार बिटिसि इलेक्सनाव खानायफोरा गुलांजोबगोन बांगाल दै लोंनांगोन बियो एबारावहाय फारसेथिं जों नुबाय थादों दायो बारग' एनडिपि इउनाइटेड फरामा दायो मोनसे राजखान्थि खुलिनो थाखाय बिथांमोना सोलो खालामखादों बे बिथांमोननि बाथ्रा गावसोरबा मा एजेन्डा लादों बे बिथांमोननि बाथ्रा बेखौ आंथ' बुंनो हाला किन्तु दानि समाव बेबायदि गोदान राजखान्थि दोलो दानानै मायबा मोनसे खालामनो हागोन आंथ' बेखौ बुजियाखै दाबो हाग्रामा महिलारिया दाबो बुंबाय थादों जे चन्दन ब्रह्म काम्फा बरग'या फैबाय बिथांमोना माने दायो डेपुटेसनावसो हरदों हाग्रामा महिलारिया बिनिख्रुइ आरो मा साननो हानाय हाग्रामा महिलारि बिथाङा बेखिनिनो बिनि लिमिटा साननायनि दा बेखिनिनिख्रुइ आरो बारा हाग्रामा महिलारि बिथाङा साननो हागोन होननानै आं साना आरो बिनिखायनोथ' दिनै रायजो राजाफ्रा सोलायदों रायजो राजाल' सोलायदों बे नङा बिथांनि दोलोनि मानसिफ्राबो बिथांखौ नागारनानै बिथांनि दोलोखौ नागार थांनो गोनां जादों दा नंखायनो हाग्रामा महिलारि बिथाङा थांनाय 17 बोसोराव जिखिनि रायजो राजानि खामानि मावनांगौमोन बेखौ नांगौ बायदि मावनो हायैया जोंनि थाखाय जथेस्थ' खहा जादों